हाय लोगोफोर जाय जायबा आंनि अनसुलि आइ गदाय स्ट'रिखौबो नायनानै मोजां मोनो नोंथांमोना नायनो हासिगोन आं हगारबाय। नोंथांमोननाव सोरनोबा नटिफिकेसन थाङाखैबो जानो हागौ। जुदि नोंथांमोननाव थाङाखैबा आङो लिंकखौ डिसक्रिपसनाव होना दोनदो लोगोफोर थांनानै नायहैबानो जाबाय। आरो सोरबा सोरबि डिसक्रिपसनाव होना दोनबाथाय नागिरना मोनानो। जुदि नागिरना मोनाखैबा माबा अनसुलि आइ गदाय पार्ट 24 लिरनानै नायबानो जाबाय लोगोफोर होमबाना फैगोन दे। हगारबाय लोगोफोर मैयानो हगारदों जाय जायबा नायाखै नायहैबानो जाबाय। दे होमबा लोगोफोर दानिया बिब'नि अननाय स्ट'रिखौ नायलांदो। लाइफआव बे रुवाथिनि जिउखौ नांला आरो मालै मा फैसा नांगौबाल' खबर लायोलै फन हरो ओरैनोबा माथो खबरखौनो लायालै। थांदो न' थाबाय थानाङा बेफोरबायदि बेंगालराव थाङो ना आमेरिकायाव थाङो ना लन्दन सोहोराव थांबाय था। आफानोथ' थाइसेबो फैसाखौनो होआ मुलि गरसेबो बायना होफैयाखै। गांजेमा गोसोम रानि मा जाखो? ओइ नोंबो लावदि साला। लांगौ आब' लांगौ दोनथ' फैसा गैया आंनियाव। आया दाना सोबाय माथो एसे रांखिनिलै आंनि बिनानावालाय। मा जाबावनो दा हिनजावा दख'नाखौ बिथारदोंमोन दा होआबाबो रायजालायसिगोन। दा मा जाबावगोनलै दुखिया जिबन रख'दाय टेनसनलै खामानि मावनो थांबाबो खामानिखौनो मावनो हाया बायो। बे बानायानोथ' माला खारगोन आंनिया। बे गांजेमा गोसोम रानियाबो साला आंखौ मदद खालामासै। दिहुना होगोन होननानै बुंदोंआनो आङो थेवब्लाबो होआ। बिराद गाजा जामारबायलै बियो। रुवाथि मानसियानो एसेबां गाजा आरोथ' साख्रि मावबा जोंफोरखौ माथोखौनो होनाय नङामोन खोना सिनायनोनो हानाय नङामोन खोना बिदा होननानै। थांसैलै ओंखाम उखैसोबाय। बिमा बुरियाबा मा संना दोनदों हिनजावबो गैया बाथोन गोजासो देना दोनदों नामायोथाय। बिमाखौबो सम सम रागासो जोंलाय लाङोलै आङो बिमा जानानै साला गोथाव गोथाव ओंखाम ओंख्रि जाहोनो हाया। आरो बिफायाथ' बिफा साला थैनोबो रोङा गुजुख्रेबबाय थायो बेमार जाबाय थायो जानायल'थार। बेफोर मानसिया जेबो खामानियावनो उदायखाया ओरैनोसो बिफा जागारदों। बिमायाथ' ओंखाम गोजाखौ जाहोदों देनाय नाय बेदर जाहोनो हायाबाबो बे बिफायाथ' ओंखाम खिनिखौबो जाहोनो हाया। मासुदाय रागासो जोंखांलै फाफि उदैयाबो ओंखामखौनो खनले उखैबाय थायो। माइरङा ओरैनो दा बेसेबा दाम गोसा जाखादोंनो। थांलायनोसै बाथोनजों ओंखाम जानो माथो बुंबावनो आरो खाफालानो गाज्रि गोरिब न'खराव जोनोम लाफ्लांदों। बै फैगौ जोनोमाव थैबाबो गोरिब मानसिनाव जोनोम जालालै फाफिफोरासो जानो गैयि न'खराव जोनोम लायो खोनालै आंबो फाफिसो खोना रखर रागासो जोंलाय लाङो आं गावखौनो गाव सम सम। मा लोमजानो नोंनिया आरो जाबावदों? बिबारि दहाय एसे मोजां मोनदोंमोनलै आरो जाफिनबाय। आं नोंसानाव थांनो हाथ'नाय नंला दे। दे जेबो नंला दे नोङो मोजां जाग्रोनाय आं गिनायसो मोनबाय मानो हामाखैबा नोंनिया? बेनोथ' मुलि जाबाबो मानो खाथियाखैबा दहायबो एसेल'सो मोजां मोनदोंमोनलै। दे हामगोन दे माबा बिजि लानो थांदो आरो दा। औ दा थांगोन सानदोंल' आङो इमान मोजाङै नोंसानाव थांगोन होननानै सानबाय दङमोन माबा लोमजानासो होबाय। ओंखाम जानो हादोंना हायाखै नों सना? ओंखामखौनो जानो हायाखैलै एसेल' जादों। नै दानि लैथोस्रिया एसे सिग्लिनानै होदोंमोन। आइयाबो गैया आइया गामियाव थांदों। दे जानो हायाबाबो एसेबाबो जादो सना मुलि जानांगौना। नों जुदि एसेबो ओंखाम जायाबा दुरबल जालांगोन माथो। दे होमबालाय सना दोनथ'नि दे आं रायज्लायबाय थानो हाया खर'खौ जोबोद सानाय मोनथारदों। दे आंलाय फैगोन होननानै बेसेबा मोजां मोनबाय दङमोन मानो दाबो हामला लोमजानायालाय मैयानो लोमजादों मुलि जाबाथ' हामनांगौ ना। बिबारि मादैसो माथो फै जिरायफै। जिरायथ'ला दे माबा आंनो सिनिसो एसे नांथ'गौमोनलै दङना? औ दङ दे मादै साहा लोंग्रा मानसियानो गैयाना आंबो लोङायानो। दङ बुरजा दङ। दे अब्लालाय एसे हरनाय नोंसा दादैखौबो लाबोनो होदोंमोनलै गैया लाबासै। नोंसा दादैयाबो न'आव गैया नङाबा लाबोनो हरगौमोन आं दानो। अबाव थांदों? गैया बै जायदुमखौ नायनो थांदों। गावनि फिसाजो बांबुलिखौ गोसोखांबानो बे जायदुमखौसो नायनो थांबाय थायो मानोबा। एसे गावगाय रखम नुयो नालाय बेनिखायनो नायनो थाङो खोना। औहाय माबा गावनि फिसाजो रखम मोनो मालायनि फिसाफोरखौनो। ओमफ्राय नोंसानि जांगिला आमाया दा अबाव दंमारोबा?
मोनथियाहाय मानसिफोरखौनो मा बुंबावनो बिदाबाबो रागा जोङोहाय। औ जोङाबा बांबुलिखौ बिसोरनो बुथारदोंबा लांबा लांनानै औहाय बे रांखावरियाबो साला असभ्यआ आनैखौबो ओरैबायदि बुनो लुगैयोना आङो मा बुंबावनो मोनबाथ' बुगौमोनानो आं रांखावरिखौ। दाथ' नोंसा दादैखौ बुनो हाया देनाय थेवब्लाबो बुनो गोसो जायो आं मालाबा। अर' माथो आलासि फैनो गोनांमोनलै नोंसानियाव जाबायसो मोना मा मैयानो फैनो गोनांमोन माथो फैयाखै नामा? ओहो लोमजादों फोजोंसारा मादै। ए लोमजाबायसो होनबा गथ'आ? हा मालानिफ्रायथ' लोमजाखो? मैयानिफ्रायनो लोमजादोंलै मादै फैनो नागिरबाय मैया गैया फैनो मोनासै। ए मानसिफोरा लोमजासोदों? औलै मादै ओमफ्राय लाइमोन आब'नियालाय माथो खबर? आं फन हरबाबो रिसिभखौनो खालामला मेसेज हरबाबो नायनाल' दोनो रिप्लाइखौनो हरा। बे सासे गथ'खौबो आरलाय मा बुंबावनो अखा जाबायलै बै राहुल फाहुलखौ मोननायनिफ्रायनो। औलै मादै लाइमोन आब'a मानो एसेबां सोलायलांखो आं सानबाथाय दुखु मोनसैसो। दुखुना आं रागासो जोंना दं बेखौबो। आखि गथ'आ बिमा बिफाखौ सिनाय हाला नोंसोरखौबो सिनाय हाला खालि बै राहुलखौल'। थिलुखौबो खेबसेसो खबर लानो फैनो होयो आङो गैया फैया। एसेबांथ' गाज्रि मोनबायना बियो जोंफोरखौ दुखु मोनोलै मादै मानो बेफोरबायदि जालांखो आब'आ। बुजायोहाय बुजायबाबो लाया नोंसा बिब'आ उल्था रायहरोसो आंखौसो। बेनिखायनो आंबो फनखौनो खालामा आं हरबाबो रिसिभ खालामा आरो आङो बिमानैनि मबाइलावसो खालामो। अ मालायबा मागोआव हाबा जासिगोननो लांबाथ' मोजाङानो देनाय थगायाबानो जाबाय। अ दे लांबाथ' मोजाङानो देनाय बेखौनोथ' सानो आङो लांगोना लाङाबा ना ओरैनोसो रायज्लायफ्लाबाय थादों ना दंखायोसो सेंग्रा गथ' गावगाया जाबाय हाबा जाखोन्दा आरो न'नि मानसिफोरालाय लांनो होगोन नालाय। बेनोथ' मादै दे माथो बुंबावनो आरो अख्रा गथ' बुजायबाबो लाया। दे आंबो थांसै सिनिखौ एसे होफैदो आंनो। औ थु मादै थिलुआलाय मा उन्दुदों नामा? औ मादै उन्दुदों बियो। आरो आं लायनि र' सिनिखौ नोङो जिरायथ'ना एसे। आं लादे जिरायथ'ला थु होमबालाय। आंना एक्स' फैसाया अबाव थांमारखो बे आयानो लाना दोनदों खोना। आयै आयै ओजों फैलाय। मायोहाय माखौ एसेबां गारामा फुवार फुवार गाख्रबदों? आयै नों आंनि एक्स' फैसा लादों ना मायोलै आंना एक्स' फैसा गोमादों। आंलाय नोंनि एक्स' फैसाखौलाय मानो लालाबायनो मालाबा लानाय नुदों आंखौ हा? आंनिफ्रायसो उल्था लायो माथो नोंलाय। होनबा आंनि एक्स'आ अबाव थांखो? आंनि एक्स'आ आंनो नांगौमोनलाय आं मेथाइ जानो थांनो नागिरदोंमोन माबा बोरै गोमाखो आं पकेटावनो लादोंमोनथ'। जानो जेबो खाथेन गैया नालाय बुस्थुफोरखौ मोजाङै दोना गोमा जागोनबोथ' आरो। आं फैसाखौ गावनि पकेटावसो लादोंमोन मिथिबायना पकेटनिफ्राय बोरै गनो मोनखो आंथ' पकेटखौबो खन'वाखैमोन। आंलाय दा मा मोनथिगौ नागिरनो हाया अबावबा गबाय बायना दंखोना। गैया आं बेसेबां नागिरबाय मोनाखै आं। मायो मा जादों सनिया? फैसा एक्स' गोमादों आंना बाजै नुदोंमोन नामा नोङो अबावबा? फैसाखौलाय आङो मोनदोंमोन मोननाया गना थानाय आं मोनाखै। अनारिया मोनदोंमोन खुरै होनो फैदोंमोन ना बेयावनो बियो गना थानाय मोनदोंमोन। ओमफ्राय अनारिया आंनो फैसाखौ जासिदोंमोन आंनो लायासै आं आरो बेखौनो लानो होबायना। होमबा फैसाया नोंनिसोमोन आं आरो मोनथियाना। बाजै नोंलाय अनारिलाय मानो लानो होनांगौ? बे फैसाया आंनिसोमोन मोनथिगौ ना? आंनो नांफिनगौ बे फैसाखौ नांफिनगौ थां अनारिनिफ्राय लायफिन नोङो बाजै लायफिनदो थां। आं आरो नोंनि सानाखैमोन ना सनिया नोंनि होनना मोनथिनायबा आं अनारिनो होआमोन। बिहामजो नोंबोलाय अनारिनो मानो होनांगौ फैसाखौ नों गावनो लाना दोननांगौमोन ना बा जोंफोरनो होनांगौमोन ना। माबेसे मानसि नोङो बाजै बे अनारिया लामायाव मोननायबा बेलेग बाथ्रामोन ना दाथ' बियो लामायावबो मोनाखै जोंहानावसो मोनदों जोंहानाव फैनानैसो नों मानो होनांगौ देनाय बाजै बांद्राय मानो मोजां दिन्थियो नोङो बाजै हा? आं रावखौबो मोजां दिन्थियाखै सनिया आगै गथ' मानसिखाय मेथाइ जाथोदे होननानैसो होदोंमोन आङो आरो गोरिब गथ'ना बेनिखायनो होदों आं बोरैबा मोननानै। गोरिब गथ'बानो होनांगौ नामा नोङो बाजै? आरो नोंहा जुदि अनारिनि फारसे एसेबां अननाय फैदोंबा नोंहा गावनि फैसा होना आंनि एक्स' फैसाखौलाय मानो होलाबायनांगौ? आङो नोंनि होनना मोनथियाखैमोनलै आगै आंनि होनना मोनथिबाबो मोनथियाखैबाबो बे फैसायाथ' जोंहानि ना जोंहानि मानसिफोरनिनो जागोन। जोंहानि सिथ्लायावसो गना थादोंमोन बे फैसाया। बाजै जेखि जाया नोङो अनारिनिफ्राय फैसा एक्स'खौ बिना लायथां। आंहा दे होनाय फैसाखौलाय अबाव आरो लायफिननो आं होगोन दे नोंनो आंनाव दङना। बिहामजो एबारनिफ्राय बेफोरबायदि फैसा गनाय थाबा मोनबाथाय जोंफोरनो होदे रावनोबो होनाङा मोनथिबायना। जागोन दे आयै। थांदो थां बाजै थांदो फैसा लायदो आंनो नांगौ आंहा मेथाइ जायो नांगौ।
आंनो दानो नांगौ फैसाखौ दानो र' लायनि र' बिहामजोआबो मानसियानो माबा जाम्बि रखमहाय जाम्बि नङा बियो सैथानसो अनायखौ जुदि एसेबां अननो ओंखारोबा गावगालाय माथो सानसेबो थाइसेबो होफेरा दा मालायनि गोमानायखौ मोननायखायसो होदों माने गावनिखौ खरसा खालामालै बियो मालायनिखौसो होगोन सैथान बे मोस्रोम बाजैया सैथान दंसाबोलै मानसिया अ दे दा आं फिक्सै खिन्थाथ'नो हाया र' नोमबाजैनियाबोथ' आरो डिलिभारि जाहां जाबाय औ बेनिखायनो फिक्स खिन्थाथ'नो हाया र' दानो औ दे ओइ खोनादोंना औ मा सना माबा नोंनियाव फैसा खुस्रा दङ ना 100 आंनियाव गैया औ दङ मानो नांगौ मायबाफोर जानो लुबैदों नामा सना जाया माने माबा सनि आगैनो नांगौनो दाखालिदि बुंदोंमोन आङो अनारि आगैया जोंहानि सिथ्लायाव 100 फैसा मोनदों होननाया बे फैसाया सनियानिसोमोननो आं आरो मोनथियाना आं सनियानि रखम सानाखैमोन बेनिखायसो आङो अनारिनो होदोंमोन सनियाया आरो आंखौ अनारिनियाव फैसाखौ लायफिननो होदों आं आरो बोरै लायफिननो दिनै सनियाया बेफोरबायदि बुंदों माथा गरमा साला हरनाय फैसाखौ सोरबा लायफिनो नामा आरो नोंबोथ' बिनि होनना मोनथियाखैमोन ना बेनिखायसो होदों आरो नोङो अननानैसो होदों औ अना थानानै फैसायानो थायाना बिसोरनियावबो अबाव मोननो बेनिखायनो आंबो अनखांखां मोननानै बेखौनो लानो होबाय थाथो दे होनाङा बिनो फैसा 100खौ होनाङा थाथो मा खालामो नायनि आंबो नाङा दे नेरसोन सनियाया अबावबा अनारिनाव बिहैगोन अनारिया आरो दुखु मोनगोन ना आंखौबो गाज्रि मोनगोन नाङा दे हर फैसाखौ हर बे सनियाया ना रावखौबो अननो रोङा बियो गियानबो गैथारा इसेबो दे बयबो आरो समान नंजोबाना बयनिबो साननाया एखे जाजोबा थेवब्लाबो बे सनियाया बांद्रायलै गियानानो गैथारा गियान होननायानो इसेबो गैथारा दे उनाव लासैनो गियान जालांगोन खोना दे दा आरो बारा देराखैबो ना देराखै जागोन दे नोंजोंनो समान खोना माथो बिलाय नोंबा गासैबो बाथ्राखौनो बुजि मोननो आरो मानसिफोरखौबो अननो रोंगौ सनमान खालामनो रोंगौ बियो मोनसेबो रोङा मोनसेबो गियान होननायानो गैखाया बिनाव सोरबा सोरबि बैसो जानासो गियान जालाङोलै दे जेखि जाया फैसाखौ हरदो नङाबा आंखौ सनियाया गाज्रि मोनगोन होनबाय थागोन बेखौनो बाराबा अनारिनाव बिहैगोन बियो गावगाया बिहैयाबाबो आंखौ थिनहरबाय थागोन फैसाया बै टेबोलावनो दङ दे 200 100 होबानो जाबाय थाइसेबो बारा होनाङा बेनो जागोन दे होनि र'